दिनै रायजो राजाफ्रा UPPL एबा ट्रेक्टर पार्टीखौ मुगैनो हाब्बाय नाथाय फैयै फैयै नैबे मोनबा बोसोराव UPPL सरकार खुंनायाव दिनै रायजो राजानि जि गिदिर मोनसे आखा आरो मिजिं दङमोन बे आखा आरो मिजिंखौ मोनसेबो जाफुंहोनो हायाखैसै। दा लोगोफोर दान्दिसे सम नुजाफैलायबाय आंनि BRB बड' कमेन्ट चेनेलाव आरो प्रमद बुन्दु बिथांखौ लानानै दिनै फंनैसो सावरायगोन। आरो दिनै आं भिडिअ खालामनो माने गोसोखौ बेङा बेङा मोन्दों रायजो राजाफोर, अब्लाबो माने एसे भिडिअआव फैनोसै होनना फैबाय आरो जिखुनु हक माने जाथिनि फारसे सानोब्ला एसेब्लाबो दुखु नाङो नङा होमब्ला, माथो खालामनो उफाय गैया। दिनै दैदेनगिरि बिथांमोनानो बुजियाबा जोंथ' माने नर्माल नङा होमब्ला, सिन्था खालामनांगौ आरो BTC होनब्ला मा बुजियो। दिनै BTCनि थाखायनो दिनै जोंनि बर' फिसाफ्रा रोजा रोजा 5,000निबो बांसिन दिनै जिउ होनानै थै होनानै मोननाय नैबे आगोमा BTC, बे BTCआ दिनैहाय गुबुननि आखायाव थाङोब्ला आरो दिनै अलरेडि सानफा एफा दिनैहाय लंपेन्टफोर दहनाय बायदि दिनै मोजां मोजां पावारफ्रानो दिनैहाय गोमालांगासिनो दङ आरो जोबलांगासिनो दङ दिनैहाय। आरो दिनै फाइनालि जोबलाङोब्ला एसेब्लाबो जों बर' रायजो राजाफोरनि गोसोआव आघात जागोन ना जाया रायजोफोर। नाथाय दिनै बैफोरखौ एबा बैफोर गोरोन्थिखौ नुनानै दिनै BTCनि समग्र रायजो राजा आइ आफा आरो इन्टेलेक्सुवेल बिथांमोना दिनैहाय फोरमायदों आरो सोंखारिदों प्रमद बुन्दु बिथांखौ। दिनै BTCआव थानाय गुबुन गुबुन हारि जाथि एबा जनजाति बिथांमोनाबो दिनैहाय बे BTCखौ गोमालांजानायखौ लुबैयाखै। दिनै 5 बोसोर सरकार सालायनायाव रायजो राजाफ्रा नुदों थारैनो प्रमद बुन्दु बिथाङा गोरोन्थिखौ मावदों होननानै। दिनै बैफोरखौ नुनानै समग्र रायजो राजाफ्रा दिनै सोंखारिदों, इन्टेलेक्सुवेल बिथांमोना दिनै सोंखारिदों। अब्लाबो दिनैनि दिनाव प्रमद बुन्दु बिथाङा खोनासङाखै रायजोफोर। दा दिनै प्रमद बुन्दु बिथां दिनै बिथाङा अलरेडि गावनि गोरोन्थिखौ बिथाङा नुहुरबाय, रायजो राजाफोरनि बुंनायखौबो बिथाङा बुजिबाय। अब्लाबो दिनै बिथाङा खोमा बेंगा आरो खानाफोर बायदि सिरियै दिनै दङ बिथाङा। दा मानि थाखाय रायजोफोर बेखौ एसे सिन्था खालामनांगोन, साननो गोनां बाथ्रा। दिनै रायजो राजाफ्रा बुंदों प्रमद बुन्दु बिथांखौ, ओइ प्रमद बुन्दु नोंथां, दिनै नोंथाङा जोंनि हारिखौ गोबां गोरोन्थि लामाजों लांबाय। बै लामाजों थांबाय थायोबा जोंनि जाथिया जोबस्रांलांनायनि लामायाव होननानै दिनै गोबां जोंनि BTCनि इन्टेलेक्सुवेल एबा मेलेमजिबि बिथांमोना दिनै बुंदों, रायजो राजाफ्रा बुंदों। नाथाय दिनै अब्लाबो बिथांमोना बुंदों जों गोरोन्थि मावाखै, जों बिराद मोजांखौनो मावदों, बिराद डेभेलपखौनो लाबोबाय थादों। आरो BTCआव मानाव गिदिर महिलारि सारा जेसेबां डेभेलप मावदों जों बिनिफ्राय गोबां डेभेलप मावदों, गोबां आसनि खालामनानै रायजो राजाफोरनि मोजां खामानि मावदों। दा बेफोरबायदिखौसो जों नुदों रायजोफोर। नाथाय दिनै बिथाङा गावनि गोरोन्थिखौ मानो सिखार जायाखै, ना दिनै बिथाङा लाजिदों नामा दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव सिखार लानो, नङा होमब्ला? दा साननानै नायदो रायजो राजाफोर, बेसेबां साननो गोनां बाथ्रा बेफोर। दा जिखुनु माथो बुंनो रायजो राजाफोर, दिनै माने बिथांमोना खोनासङा आरो खोनासंग्रा दैदेनगिरिबो नङा। बे UPPLआव थानाय साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा जोंनि जाथिनि मोजां सानग्रा दैदेनगिरि गैया होननानै जोङो सिदा बाथ्रायै बुंनांगोन आरो रायजोफोर, नङा होमब्ला? दिनै बिथांमोना जोंनि जाथिनि फारसे हारिनि फारसे सानोमोनब्ला दिनै बिथांमोना बे खामानिखौ मावनाङामोन। दिनै बिथाङा BTR एग्रिमेन्ट लाबोबाय। BTR एग्रिमेन्ट लाबोनायनि उनाव दिनैहाय जायखौ लानानै दिनै बिथांमोना सान्थि सुक्ति खालामदोंमोन, एग्रिमेन्ट खालामदोंमोन, दिनै बै बिदा फंबाय बिथांमोना एबा बै बिर जोहोलाव बिथांमोना दिनै मानो गोदान आफाद जोनोम होनो गोनां जाखो, अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड? मानि थाखाय जोनोम होनो गोनां जाखो? दिनै बिथांमोना गोबां गिदिर गिदिर बाथ्रा बुंबा जानाय नङा प्रमद बुन्दु। नोंथाङा बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुंबाबो जेबो लाब गैया दिनैनि दिनाव। दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा खुनु माने साननो हनो रोङै, मेलेम गैयै माने सुबुं गैला दिनैनि दिनाव। दिनै नोंथाङा थगायबाय थादों आरो थगायबाय थादों। नोंथाङा गोबां आसनि, गोबां बायदिसिना, गोबां माबा एग्रे बेग्रे डेभेलपमेन्टनि बाथ्रा बुंबाय थादों। नाथाय दिनै फारसेथिं दिनै BTCआ जोबलांगासिनो दं।
बिदिब्ला मा मोजां मावखो रायजो राजाफोर? दा प्रमद बन्धु नोंथाङा मा मोजां मावखो दिनैहाय? दिनै मा डेभेलप खामानि मावखो? दा आं दिनै बेखौसो सोंनो लुबैदों बिथांनाव। दा जोंफोरबायदिया गोबां बाथ्रा बुंब्ला बिथांमोना बिराद गाज्रि मोनो आरो दुखु मोनो आरो बिराद रायज्लाहरो आरो ओरैबायदि गाज्रि कमेन्टजों रायज्लाहरो। खिन्थु बै कमेन्ट हरग्राफ्रा जाथिनि फारसे सानोना साना, बिथांमोना हाल सालखौबो एसे नायोना नाया आरो बे दानि बोथोर समफोरखौ एसे रुजुनानै माने नायोना नाया, आं बेखौसो माने बिथांमोननि सायाव सोंनो लुबैयो आरो। दा बिथांमोना जुदि नुनानैबो बैफोरबायदि कमेन्ट हरलाबायदोंबा माने बिथांमोनखौ जों दिनै मोसौ साइस होननांगोन आरो। मोसौआ जेसेबां गियान दं माने बै गाज्रि कमेन्ट हरग्राफोरनाव माने बेफोरबायदि गियाना गैया होननानै जों साननांगोन रायजोफोर। जिहेथु बिसोरो मानसि नङा होननांगोन बिथांमोनखौ, जिहेथु बिसोर साननो हनो रोङै मानसि नङा होमबा रायजो राजाफोर। दा जिखुनु हक दिनै NDFB बिथांमोननि जेनाखि गोदान आफाद, बै गोदान आफादखौ दैदेननाय माखासे दैदेनगिरि बिथांमोना दिनै मा बुंदों आरो रायजो राजाफोरनि गेजेराव मा फोरमायनो सानदों, बिथांमोना दिनै गोबां माने गुरुत्थ बाथ्रा बुंदों। माने गोबां रायजो राजाफोरनो बिथांमोना फोरमायदों दिनै अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डखौ मानो दानाय जाखो। दिनै प्रमद बन्धु बिथांनि सुक्तिया थारैनो मोजांमोनब्ला, सान्थि सुक्ति मोनब्ला, दिनै मानो बै सुक्तिखारि बिदा फंबाय NDFB बिथांमोना मानो आरो फिन खनसेबाव गोदान आफाद जोनोम होनो गोनां जाखो। दा बिनि फारसे दिनै गोबां बाथ्रा बुंदों बिथांमोना। दा जिखुनु हक नोंथांमोना भिडिअखौ नायदो आरो गाव गावनो बुजिनानै लादो आरो दिनै बेखिनियावनो भिडिअखौ दोननाय जाबाय लोगोफोर। थेंक इउ। जे अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डआ बर'नि भटखौ सोखावनानै गुबुनखौ देरहाहोनो नागिरदों, बे बाथ्राखौ गोबाङानो जोंखौ बुंदों, गोबाङानो सोंखारिदों। नाथाय गोथौ मेगनजों नाहरोब्ला जोङो बेखौ नुगोन जे रायजो राजाफ्रा दिनै अपसन नागिरदों, बिकल्प नागिरदों, अल्टारनेटिभ नागिरदों। आरो मानो नागिरदों बेनिबो फोरमान दङ जे गोलाव सम जेब्लानोखि BPFआ 17 बोसोर पलिटिकेल पार्टि एबा BTCखौ सासन खालामदोंमोन, बेखिनि समायाव गोबां बर' रायजो राजाफ्रा जातीयताबादखौ लानानै, सेपारेट स्टेटखौ लानानै एबसुजों दैदेनजानाय UPPL पलिटिकेल पार्टिनो भट दान खालामबोदोंमोन। गिदिर मोनसे आखा आरो मिजिंखौ लानानै बिथांमोना BPFनि एगेन्स्ट जानानै UPPLआव दङमोन। नाथाय फैयै फैयै नैबे मोनबा बोसोराव UPPLआ सरकार खुंनायाव दिनै रायजो राजानि जि गिदिर मोनसे आखा आरो मिजिं दङमोन, बे आखा आरो मिजिंखौ मोनसेबो जाफुंहोनो हायाखैसै। दिनै BTR सुक्तिनि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि खोथा दङमोन, एरिया एक्सटेनसननि खोथा दङमोन, गामि दानख'नाय सोसननायनि बाथ्रा दङमोन, न'खर न'खर साख्रि होनायनि बाथ्रा दङमोन। गोबां प्रल'भन्स रायजो राजाफोरखौ होनानै बिथांमोना BPFनिफ्राय सेपारेट खालामनानै लाबोबाय थादोंमोन रायजो राजाखौ। नाथाय नैबे मोनबा बोसोर सरकार सलायनायाव बे रायजो राजानि जि मोनसे गिदिर आखा आरो मिजिं, बेखौ मोनसेबो जाफुंहोनो हायैनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा UPPL एबा ट्रेक्टर पार्टिखौ मुगैनाय हाबबाय। बिथांमोननि सायाव जेबो फोथायनाय गैला। बिथांमोना अपसन नागिरदों, नाथाय बिथांमोना 17 बोसोर BPFनि एगेन्स्ट खालामबोनाय, बिथांमोना BPFजोंबो थांनो लाजिनाय दङ। गेथे बिथांमोना BJPआव जुगदान जानो थाखाय बिथांमोना थांखि लादोंमोन। नाथाय जों नैबे बिकल्प पलिटिकेल पार्टि, अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डखौ जोनोम होनाय लोगो लोगोनो बिथांमोना मोनसे राहा लामाखौ मोन्दों आरो बिथांमोना जोंदों फैदों। जों गाथेदोंसो हमथानोसो हादों। बेराफारसेथिं BPFखौबो जोङो नायहरनो हायो। थांनाय काउन्सिल इलेक्सनाव BPFनि मैखोम दैदेनगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा BPF नागारनानै BJPआव जुगदान जादोंमोन। आरो बे सासेल' दैदेनगिरिया BJPआव थांनाय लगे लगेनो BPFआ मेजिक नाम्बार मोननानै सरकार दानो हायासै। तो दिनैनि तारिखाव आरो नायहरोब्ला नुगोन जे बिस्वजित दैमारि बायदि लिडारफ्रा BPFनिफ्राय खैजोन BPF नागारनानै UPPL थांखो, BPF थांखो। गोबाङानो BPF नागारनानै थांबाय। दिनै हाग्रामा महिलारि बिथां सारा हारसिङैनो नारा नाथा पार्टिखौ फोथांना लाखिनो थाखाय नाजाबाय थादों। नाथाय रायजो राजाफ्रा गोथौयै सिन्था खालामदों आरो नुहुरदों बे पार्टिनि लनजिभिटिया बेसेबां आरो बिसोरो माबायदि सरकार दानो हागोन ना हाला, दिनै गोनो गोथोआव दङ। गोबां लिडारफ्रानो दिनै पार्टि त्याग खालामनानै, BPF त्याग खालामनानै गुबुन पार्टियाव थांनायखौ नुनानै फैबाय थानाय समाव सरकार दानो हानाय नंलिया, बेखौ नोजोर बोनानै दिनै अपसन नागिरदोंमोन। आरो बिथांमोना अपसन गैयैलाय, बिकल्प गैयैलाय BJPआव जुगदान जाहैनो
जुगदान जाहैबाय थादोंमोन आरो थांबायानो थानो नागिरदोंमोन। दिनै बिथांमोनखौ जोङो गाबथानो हादों, जोंनिजों फैदों। दिनै बिकल्प गैयैनि थाखाय गोबां नेताफोरा, गोबां दैदेनगिरिफ्रा, गोबां भटार्सफ्रा बिजेपियाव हाबसननानै दंहैयोमोन, बिथांमोना जोंनो फैनायखौ नुदों। दा बिनिखाय जोङो सोरखौबा देरहाहोनो थाखाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डखौ जोङो दायाखै। जोङो गावनो खुंथाय गोहोआव फैनो थाखाय, जोंनि समस्याफोरखौ समाधान खालामनो थाखाय, रायजोनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय, समाजनि खामानि मावनो थाखाय जों दिनै अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डखौ सोरजिदों। जेब्ला जोङो आखायाव हाथियार लानानै संग्राम खालामोमोन, बैखिनि समायाव जोङो दिनैनि थासारिखौ नुवाखैमोन। दिनै जि थासारि, जोंनि उथिफुनाय सेंग्रा सिख्लाफोर जिबायदि ड्राग्स एडिक्टेड जाबोदों, जों जेब्ला हाथियार लानानै संग्राम खालामोमोन, बैखिनि समायाव ड्राग्सआ जोंनि बिटिसिआव जायगा मोनाखैमोन। बैखिनि समायाव सिखाव सिथुबा जोंनियाव खममोन। नाथाय जों जै सुक्ति खालामबाय, हाथियार गथायबाय, दिनै गामि गामि सिखाव सिथुबा बांबाय, ड्राग्स एडिक्टेडफोरा बांलांबाय। बेबायदि समस्याफोरखौ जोङो नुबाय। दा फैबाय थानाय समायाव, थांनाय जि समफोराव जों एनडिएफबि हारसिंनो समाजखौ बेबायदि जोङो हमथानानै लाखिनो हादोंमोनब्ला, फोसाबना लाखिनो हादोंमोनब्ला, फैबाय थानाय समायाव जोङो पलिटिकेल पावाराबो जोंनि आखायाव थायोब्ला आरो बिटिसिनि 32 लाख रायजो राजाया जोंजों थाफायोब्ला, अब्ला जोङो खना खनि फोसाबनो हागोन। बेयो जोंहा मोनसे फोथायनाय दङ। बिनिखायसो जोङो अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डखौ सोरजिदों।